खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो फुंनि 8 बाजि एबा 8 बाजिनि सिगां दुगैयो नामा बे भिडिअनि गेजेरजों इसोर विष्णुआ बे दुगैनायनि सोमोन्दै बिमा लक्ष्मी आरो गुरुनि सिगाङाव मा फोरमायदों बेखौनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायथिगोन नोंथांमोना भिडिअखौ गोसो होना खोनासंलांबानो जाबाय आरो सोरबाफोर बर'नि रानि 2.0 आव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां जाहाथे आं जेब्ला गोदान भिडिअ आपलोड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो दुगैखांनायनि उनाव जों मा खालामग्रोनांगौ जायजों जोंनि जिउनि गासै असान्ति साननाया स्रां जायो आरो सुख शान्तिया अरायबो साग्लोबसारो इसोर विष्णुआ दुगैनायनि सोमोन्दै बुंदों जे दुगैनाया खालि गावबा गावनि देहाखौ साफा खालामस्रांनायल' नङा बेनि फिथाइ महरै जेब्ला जों थि समाव थि नियमजों दुगैगोन अब्ला बायदिसिना बेमार खामार आरो रगनिफ्राय रैखाथि मोननो हागोन फै लोगोफोर दानिया मिन्थिना लादोनि इसोर विष्णुआ दुगैनायनि सोमोन्दै मा गोनांथि बाथ्राखौ बिमा लक्ष्मी आरो गुरुदेबनो फोरमायथिदों सानसेखालिनि बाथ्रा इसोर विष्णुआ सिर लैथोमानि गेजेराव श्रेष्ठ दिबौनि मोदोमाव जिरायनानै दंगासिनोमोन थिग बे समावनो बिन्दा पुत्र गुरुदेबआ इसोर विष्णु आरो बिमा लक्ष्मीनि खाथियाव फैयो आरो बेयाव फैना इसोर विष्णुखौ आखाइ खबजबनानै खुलुमो आरो बुङो हे प्रभु आरो बिमा लक्ष्मी आंनि खुलुमनायखौ गोसो गोथारै नाजावदो अब्ला इसोर विष्णुआ गावनि मेगनखौ लासै खेवनानै गुरुरखौ नायो आरो बुङो हे गुरुर बुं नों बेवहाय मा खौरां लानानै फैनाय जादों नोंनि मोखाङाव नायना नोंखौ जोबोर उसुखुथु नुनो मोनदों बुं नों मा जादों अब्ला गुरुदेबआ बुङो हे प्रभु आं दासो पृथ्वी लोकआव बेरायग्लांनानै फैनाय जादों संसारनि सुबुंफ्रा सानफ्रोमबो दुगैयो नाथाय जेसेबां दुगैसेयावबो बिसोर मानो दुखु खस्थ'नि राजखौ सहायनो गोनां जादों मानो बिसोर सानफ्रोमबो दुगैखांनायनि उनावबो बिसोरनि जेंना जेंसिया स्रां जायाखै नाथाय मानो बिसोरनि दुखुयै थांनायनि कारना मा बेबायदि बुंना गुरुरा एसे हां लास्राना बुंबावनायसै हे प्रभु आंनो अन्नानै फोरमायदो जों माबायदि समाव दुगैनांगौ आरो सानफ्रोमबो माबायदि समाव दुगैनांगौ आरो दुगैखांनायनि उनाव मा खामानि मावनांगौ हे बिमा लक्ष्मी पृथ्वी लोकनि गासै आइजोफोरा फुङावनो दुगैनानै साफ्रोमबो नोंखौ फुजा खालामना फुजियो नाथाय बेबायदि नखराव नों थाबथानानै थाया बिसोरनि जिउ सोलेराव लोमजा साजा आरो दुखु खस्थ'आ साग्लोबसारनानै थायो बेबादि मानो जायो गुरुनि खुगानिफ्राय मोनसेनि उनाव मोनसे सोंथिखौ खोनानानै इसोर विष्णुआ गोसोजों गोसो मिनिस्लुनायसै आरो बिमा लक्ष्मीआबो मिनिस्लु महरै गुरुरखौ नायनायसै बेनि उनाव विष्णुआ गुरुरखौ बुंनायसै हे गुरुर नोंनि सोंथिया जोबोर बाख्नायजाथाव नों जोबोर मोजां सोंथिखौ आंनाव सोंदों दुगैनाया सुबुं माहारिनि मोनसे अरायनि कर्म दुगैनायजोंसो देहानि आरो गोसोनि मैलाया गोथार जायो दुगैखांनायनि उनावसो सुबुङा फुजा फाथाल होनो हानायनि मोन्थाय थायो सामफ्रामबो दुगैनाया सुबुं माहारिनि थाखाय जोबोर गोनांथि नाथाय थि सम आरो थिखाना दोननाय नियम बायदियै दुगैयैनि थाखाय बेनि मोजां गुनखौ मोनफुंनाय जाया हे गुरुर आं नोंनो गासै सोंथिनि फिननायखौ होगोन नाथाय सिदा फिननाय होनायनि सिगां आं नोंनो मोनसे गोथार सल'खौ फोरमायथिग्रोनाय जागोन बे सल'खौ गोसो होना खोनासं बेयाव थाखुमानानै थानाय गियानजों नोंनि सोंथिनि गासै सन्देहआ गैया जागोन अब्ला पक्षीराज गुरुदेबआ बुंनायसै हे प्रभु नोंनि खुगानिफ्राय बे गोथार सल'खौ खोनानो मोननाया आंनि थाखाय गोग्गाथाव जागोन अन्नानै आंनो सल'खौ फोरमायदो आं जोबोर गोसो होनानै बे सल'खौ खोनासंलांगोन बेनि उनाव गुरुरनो इसोर विष्णुआ बै सल'खौ फोरमायलाङो जाय सल'खौ आं दिनै नोंथांमोननोबो फोरमायथिगोन नोंथांमोनाबो बे सल'खौ गोसो होना खोनासंलांबानो जाबाय बेयो प्राचीन मुगानि बाथ्रा मध्य देशआव गंसे समायना नोगोर दंमोन बे नोगोराव रामदास मुंनि सासे सेठआ गावनि बिसि फिसाजों संसार जानानै दंमोन बै सेठआ सहरनि बयनिख्रुइ धोनिसिन सुबुंमोन बिनि न'आ गंसे महल बायदिमोन इसोरनि अननायाव बिहा 3 फिसाजो दंमोन सेठआ गावनि फिसाजोखौ जोबोर अनोमोन आरो बियो गावनि फिसाफोरनो संसारनि गासै सुख शान्तिखौ बुंजासे होनो नाजायोमोन 3 फिसाजोफोराबो गावबा गावनि महर मोखाङाव रावबो फेजेननो हायामोन बिसोर 3बो नायनो समायनामोन
नाथाय संतानखौ सुख दोननायनि बाथ्रा साननायजोंनो बै सेटआ बावगारलांदोंमोन जे बियो गावनि फिसाफोरखौ धोरोम आरो शास्त्रनि गियान सिखायनो। बैफोरबायदि धोरोमनि लामाखौ सिनाय रोङिनि थाखायनो बै हिनजावसाफोरनि जिउआ गासै सुख सान्तिखौ मोनसेयावबो आसखान्दामोन। शास्त्र गियाननि अभाबनि थाखाय बिसोर मोजां आरो गाज्रि बे मोननैनिबो फारागथिखौ हमदांनो हायाखैमोन। जाय गियान आरो सान्थौजों सुबुंनि जिउआ फुरा जायो बेफोर बिसोरनाव गैयामोन। समजों लोगोसे साथाम फिसाफोरा देरनो लानायसै। रामदास सेठआ गावनि फिसाजोफोरखौ हाबानि जग जानायलाय सयकनि नखर मोनसेनि साथाम फिसाज्लानो बिलाइहरनायसै। साथामनिबो हाबाया सानसेयावनो गोग्गोमै जानानै थांनायसै। हौवा गोदाननि नखरा बिसोरखौ जोबोर सनमान होनानै गोदान न'आव बरायनायसै आरो नखरनि लक्ष्मी होनना बिहाव बिखुनजो आरो हौवाफ्राबो जोबोर अननाय होनायसै। बेबादिनो दिना सानसेनि उनाव सानसे बारलांनायसै। साथाम बिहामजोआबो गावसोर अलसिया आरो जेबो गियान रोङैनि थाखायनो बिसोर गाज्रि हुदाखौ फिसायनि न'आवबो बाहायनो लाबायमोन। साथाम बिहामजोआ फुङाव गोबाव समहालागै उन्दुबाय थायोमोन आरो सान ओंखारलायजासे बिसोर बिसनायावनो थाबाय थायोमोन। जेब्ला साना गोजौ ओंखारो अब्लासो बिसोरनि मेगना गेवोमोन। साथामबो गोबां खेब दुगैया लोबा बिसनानिफ्राय सिखारनाय लोगो लोगो ओंखाम संग्रा न'आव हाबनानै जाग्रा मुवा जायोमोन एबा ओंखाम जायोमोन। बेबादिनो बिसोरो फुजा फाथालखौबो माब्लाबा माब्लाबा बाबांसिनसो होयोमोन। बिसोरनि न'नि बैसो जानाय सुबुंफोरा गोबां खेब बिसोरखौ बुजायनो नाजादोंमोन, नाथाय बिसोर रावनिबो फंसेबो खोथा मानियामोन। जेब्ला बिखुनजोआ बुङोमोन हाबा जानाय बिहामजोफ्रा फुङावनो सिखारना दुगैनानै हाबा मावस्रांनांगौ होनना, अब्ला बिसोर मिनिस्लुनानैल' थायोमोन, नाथाय बिसोर मोनसेबो बाथ्रा लायामोन। बेबादिनो समा बारलांनो हमनायसै। बिसोरनि नखरा गाज्रि अबस्था जालांनो हमनायसै। बेबादिनो बिसोरनि फिसानि बेफार फालांगियाबो सानसेनि उनाव सानसे नुकसान जानो लानायसै। माब्लाबा सोरजोंबा मुवा बेसाद खावजानाय आरो सोरजोंबा थगायजानाय, बेबादिनो बिसोरनि फिसायफोरनि इनकाम फारसे गोहोम गोग्लैनायसै। गोबां रिन लानायनि उनावबो बिसोर बै रिनखौ सुख'फिननो हानायनि अबस्था गैयि जानायसै। बैफोरनि थाखायनो बिसोरनि फिसायफोरा गावसोरनि न'नि धोन सम्पथिफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे फानजोबनो गोनां जानायसै। बेनि उनाव फिसा जाब्बा जुब्बा न'आव थानो गोनां जानायसै। नाथाय बिसोर बेबादि न'आव थानो गोसो गैयामोन। बेखायनो बिसोर गावसोरनि गोरिब बिहाव बिखुनजोनि न'आव खस्थ' मोननानै गावसोरनि बिमा बिफानि न'आव थाहैनो लानायसै। बिफाया बिसोर साथाम फिसाजोफोरखौ जेब्ला न'आव थांदोंमोन अब्ला नुनानै गोमोहाबदोंमोन, नाथाय फिसाफोरखौ गोरबोजों अननायनि थाखाय बिसोरखौ बोजबना लाफिननायसै आरो बुंनायसै, जेबो नङा, नोंसोर गावनि न'आवसो फैफिनदों। फिसाफोरनि फैफिननायनि थाखाय रामदासआ गोजोननाय मोनखांदोंमोन, नाथाय साननैसो समनि उनाव बियो मोनदांमोनदोंमोन जे बिसोरनि स्वभाब चरित्रआ दाबो सोलायरोङाखैमोन। हाबा जायै समाव जेरै गोबाव समहालागै उन्दुना उनथिनो रोङामोन, बेबादिनो बिसोर हाबा जाखांनायनि उनावबो सोलायरोङाखैमोन। बेराफारसेथिं बिफाया जेबो मोनथिहास्लाबाखैमोन जे लासै लासै बिफानि बेफारावबो नुकसान जालांनो जागायजेननायखौ। बेबादिनो सानसेनिफ्राय सानसे हालोदा गाज्रि जालांनो हमनायसै। अब्ला बिफाया साननो हमनायसै जे मानि थाखाय बेबायदि जादों होनना। बेबायदि होनना बियो इसोरखौ गाबज्रिबाय थायोमोन। बेबादिनो सानफ्रोमबोनि सिन्ताया बेखौ गाग्लोबनो हमबायमोन। सानसेखालि मोनायाव बियो अख्रां सायाव नायदावनानै हाथरखिफोरखौ नायहरस्रांनानै बुंनायसै, हे इसोर, आंनि मा गोरोन्थिनि थाखाय बेफोरबायदि आंनि नखरा धोन सम्पथि सानसेनि उनाव सानसे जोबलांनो हमगासिनो? आंनो राहा दिन्थि। बिब्दि बुंनानै बिनि मेगनाव मोदै बोहैनायसै। बेबादिनो साननैसो उननि समाव बिनि न'नि लांगोनायाव सासे दिव्य दृष्टि गोनां साधुआ फैनायसै। बै साधुआ रावबो नङामोन, बेयो इसोर बिष्णुआनोमोन। रामदासनि दुखुजों हांख्रायनायखौ फिननाय होनो थाखाय बियो सुबुं महर लानानै रामदासनि न'सिम फैनाय जादोंमोन। जेब्ला इसोर बिष्णुआ बिनि न'आव हाबनो लादोंमोन अब्ला रामदासआ गावनि न'खौ स्रां महर नुखांजोबदोंमोन। बेखौ नुनाय लोगो लोगो रामदासआ बिनो जनो थाखाय जग्रा होनायसै आरो बेखौ सनमान होना खुलुमस्रांनायसै आरो खारै खारै दै लथासे लाबोनानै इसोर बिष्णुनि आथिंखौ सुना होस्रांनायसै, अदेबानि साधुनि आथिंखौ सुना होस्रांनायसै। बेनि आथिंखौ सुना होनाय लोगो लोगो बैसोरनि नखरा स्रां गोथार जाजोबनायसै। अब्ला साधुआ सेठखौ बुंनायसै, हे फिसा, नोंनि मोखाङा मानो उदासि? बुं, नोंहा मा जादों?
अब्ला रामदास सेठआ गावनि गासै सिन्ताफोरखौ साधुनि सिगाङाव फोरमायनायसै आरो बुंनायसै जे आं साथाम फिसाखौ गंसे धोनि नखराव हाबा हरदोंमोन, नाथाय आंनि फिसाजोफ्रा फिसानि न'आव आगान होनाय लोगो लोगो बैसोरनि गासै धोन सम्पथिया गैया जाजोबदोंमोन आरो फिसायफोरनि बेफार फालांगिया नष्ट जाजोबदोंमोन। बेनि थाखायनो बैसोरनि नखरा निखावरि जानो हमलांदोंमोन। बेखायनो आंनि फिसाफ्रा दुखुखौ सहायनो हायैनि न'फारसे गिदिंफैफिनदों, सानदोंमोन न'आव फैना सुखु गोजोन थागोन, नाथाय हनै इसोरनि लीलाखौ नायहर, आंनि बेफार फालांगियाबो नष्टसो जालांनो हमदों। मा जाहोननि थाखाय बेबायदि जाखो आं जेबो मोनथिना मोनला। सेठआ गावनि साथाम फिसाजोफोरखौ खाथियाव लेंहरनायसै। अब्ला साथाम फिसाजोआ मोखां सोम जास्रोनानै बिफानि खाथियाव गसंना थानायसै। अब्ला बिफाया बुंनायसै, हे महाराज साधु, बिसोर साथामबो आंनि फिसाजो। मोनथिनो हाला हाबा जाखांनायनि उनाव बिसोरनि जिउआव माबोरै उल्था चक्रआ गिदिंखो, जेबोखौनो हमनो हाला। अब्ला साधुआ बैसोर साथाम आइजोखौ गावनि दिव्य दृष्टिजों नायखांहरनायसै आरो मोनदांना बुंनायसै जे, हे सेठ, बे फिसाफोरनि देहायाव असान्तिनि गोसोम सायाया गाग्लोबसारनानै दं। हे फिसा, नोंनि बे फिसाफोरनि गावसोरनि आखल आखुआनो बिसोरनि भाग्यखौ थेर बेथेर खालामदों। बिसोरनि गाज्रि हुदानि थाखायनो बिसोरजों लोगोसे गाज्रि साया आरो गाज्रि बारहावाया बिसोर जेराव थाङो बे सायायाबो बिसोरजों लोगोसे थांफायो। बिसोर फुङाव जोबोर गोबाव सम उन्दुयो आरो सान गोजौ जानानैबो माब्लाबा दुगैया लोबा ओंखाम ओंख्रि जायो। बैसोरनि बै अशुभ हुदायानो बिसोरनि देहा सोलेराव गाज्रि साया महरै बेंखनना थादों। बेबादिनो इसोर बिष्णु थामहिनबा साधु बाबाया मोनसेनि उनाव मोनसे रामदास सेठखौ बुजायना होनायसै आरो बुंनायसै, मानसिया जेब्ला गावनि देहाखौ जेब्लायबो स्रां स्राङै साफा गोथार दोना, थामहिनबा न'नि हाबा हुखाखौ स्रां स्राङै मावा, अब्ला गासै बैफोर गाज्रि हुदाया ज' जानानै मोनसे गाज्रि महर लायो। बै गाज्रि सायायानो बैफोरबायदि साब सिखोन थायै आइजोफोरनाव दुर्भाग्य महरै बेबायदि सुबुंजों जेरावबो थांफायो, जायनि थाखाय बिसोरनि आगान गोग्लैनाय लोगो लोगो नखराव क्लेश, गाज्रि सिलिंखार, असान्ति, दुखु खस्थ'आ सोमजिखाङो। अब्ला सेठनि साथाम फिसाजोआ गावसोरनि गोरोन्थिखौ हमदांनानै दुखु जानायसै। अब्ला साधुनि खोथाखौ खोनानानै सेठनि साथाम फिसाजोफ्रा गावसोरनि गोरोन्थिखौ हमदांहानानै दुखु जानायसै आरो मेगनाव मोदै बोहैनायसै। साथाम फिसाजोआ गोसोआव दुखु जानानै सानखांनायसै जे बैफोर सब जोंनि आखल आखु गैजायैनि थाखायनो जाजोब्बाय होनना। अब्ला साधु महाराजआ रामदास आरो बिनि साथाम फिसाजोफोरखौ मोखाङाव नायनानै बुंनायसै, दा नोंसोर खोनासं, आं नोंसोरनो बेनिफ्राय बोरै बारग'नो हागोन बै उपायखौ फोरमायलांनि। बेबादि बुंना साधुआ शास्त्रनि बाथ्राखौ वर्णन खालामनानै फोरमायलांथिनायसै आरो बुंनायसै, दुगैनाया गोबां रोखोमनि थायो। दुगैनायनि शुभ समाया जादों ब्रह्मस्तान, देवस्तान, ऋषिस्तान, मानव स्तान आरो बेनि उल्था महरै बाथियाव दानव स्तान। नाथाय बेखौ गाज्रि समाव दुगैनाय होनना बुंनाय जायो। सेथियाव दं ब्रह्मस्तान। ब्रह्म मुहुरत समाव दुगैनायखौ बयनिख्रुइ देरसिन होनना बुंनाय जादों। ब्रह्म मुहुरतआ जादों सान ओंखारिनि 2 घन्टा एबा 1.5 घन्टा सिगां। बे समाव सृष्टिनि गासै गोमोथाव शक्तिफोरा बुहुमाव स्रां महर लायो। जेब्ला बे समाव सुबुं माहारिया दुगैगोन अब्ला संसारनि साबसिन बारहावाखौ मोननो हागोन। जेब्ला ब्रह्म मुहुरत समाव दुगैना सानराजानि मुङै दै बावगोन अब्ला सुख'हायै सुख सान्तिया साग्लोबसारगोन। बेबादि समाव दुगैनाय सुबुङा जेब्लाबो बायदिसिना बेमार खामारनिफ्राय रैखाथि मोननो हायो। नैथियाव देवस्तान। फुंनि 5 बाजिनिफ्राय 6 बाजिसिम समखौ देवस्तान होनना बुंनाय जायो। बे समाव जेब्ला दैमा दैसायाव दुगैस्रांगोन अब्ला गोसो आरो मोदोमा गोथार जायो आरो गासै गाज्रि बारहावाया स्रां खारस्रायो। बेनि उनाव साधुआ बुंबावो, देवस्तान मुहुरतआव दुगैनाय सुबुंनि जिउआ सुख सान्तिजों लोगोसे धोन दौलतनि बृद्धिया बारायो आरो बेबादि नखराव बिमा लक्ष्मीनि अननाया अरायबो साग्लोबसारो। थामथियाव ऋषिस्तान। जेब्ला फुंबिलिनि समाव अख्राङाव थरसे थरनै हाथरखिया जोंब्लावगासिनो अब्ला बेबायदि समाव दुगैनायखौबो जोबोर मोजां होनना बुंनाय जादों। बे समाव दुगैयोब्ला गोसोआव असान्ति जानायफ्रा स्रां खारस्रायो आरो गोसोआ नरम आखुनि जायो होनना बुंनाय जायो।
ब्रैथियाव मानब स्टान। बे समा 6 बाजिनिफ्राय 8 बाजिनि गेजेराव जायो। जेब्ला जायखिजाया सुबुङा 6 बाजिनिफ्राय 8 बाजिनि गेजेराव दुगैगोन अब्ला बेबायदि सुबुंनि सोलेराव खामानि मावनो थाखाय उत्साह जाखाङो आरो देहाया जेब्लायबो सुख सान्थियै बारलाङो। बाथियाव दानब स्टान। जाय मानसिया 8 बाजिनि उनाव दुगैयो अब्ला बैबादि सुबुङा जेब्लायबो दुर्भाग्य महर लानाङो, मानोना बे समाव देबी देवताफोरनि सक्तिया बुहुमाव जोबोर खम नाङो, जायनि थाखाय बै समाव सानफ्रोमबो दुगैग्रा सुबुंफोरा जेब्लायबो दुर्भाग्य महर लानो गोनां जायो आरो लोमजा साजा साख्रु साख्राखौ सहायनो गोनां जायो। बेबादि बुंना साधुआ बुंबावो, हे फिसा, नोंनि बै फिसाजोफोरा थि समाव दुगैयामोन, सान ओंखारनायनि बेसेबा गोबावहालागै उन्दुबाय थायोमोन, जायनि थाखाय बिसोरनि बिहाव बिखुनजोनि गासै सुख सान्थिया आलाय सिलाय जानांदोंमोन। बेनि थाखायनो नोंसोरनि न'नि लक्ष्मीयाबो गाज्रि मोनदों। साथाम बिब' बिनानावा गावसोरनि गोरोन्थि हुदाखौ दासो हमदां मोनबायमोन। बिसोर गाबै गाबै साधुनि आथिं हमना खुलुमनायसै आरो बुंनायसै, हे बाबा, जोंखौ निमाहा हो आरो जोंनो राहा दिन्थिना होलांदो। अब्ला बेनि उनाव साधुआ बुंबावो, खोनासं, आं नोंसोरनो दुगैनाय समाव बबे मन्त्रखौ बुंनांगौ बेखौ फोरमायथिलांनि। जाय मन्त्रखौ बुंब्ला गासै पापआ स्रां जायो आरो बेनि दुर्भाग्यआ स्रां जायो आरो बेयो सुख'हायै सुख सान्थिखौ मोननो हायो। बे मन्त्रआ जादों, हे गोथार दैमाफोर, गंगा, जमुना, गदावरी, सरस्वती, नर्मदा, सिन्धु आरो कावेरी, नोंसोर बे दुगैनाय थिलियाव गोसारनानै दं। बेखायनो आंखौ बे दैयाव दुगैनायनि थाखाय मायबाफोर गोरोन्थि मोनोब्ला निमाहा हो। इसोर बिष्णुआ साधुनि महराव सेट आरो बिनि फिसाफोरखौ दुगैनाय आरो गासै गियान आखलनि फारसे फोरमायथिना बैसोरखौ थि लामानि मार्ग फोरोंनानै बिसोरनि न'निफ्राय ओंखारलाङो। बेनि उनाव सेट आरो बिनि फिसाजोफोरा खुसि जानानै बै साधुखौ गोरबोजों साबायखर बावहरो आरो बेबादिनो बिसोर साधुनि बोसोन बादियै गियान लानानै फुङावनो सिखारना सानराजानो दै बावना इसोरखौ खुलुमो। बेबायदिनो बिसोर सानफ्रोमबो बे खामानिखौनो मावबाय थानायसै। ब्रह्म मुहुर्ताव दुगैनानै इसोरखौ फुजिनायसै, इसोरनो फुजा होनायसै आरो गासै शास्त्रनि गियान मथै बिसोर बेबादिनो बिसोरनि सोलेराव नांनानै थानाय गाज्रि सायाया लासै लासै स्रां खारस्रानायसै। बिब्दिनो बिसोरो गावसोरनि फिसायनि न'आव थांफिननायसै। बिसोर गावसोरनि आखलखौ सोलायनाय लोगो लोगो फिसायनि बेफार फालांगिया बृद्धि जाफिननायसै। बेबादिनो इसोर बिष्णुआ गुरुदेबनो गासै बाथ्राखौ फोरमायथिनायसै। गुरुदेबआ इसोर बिष्णुनिफ्राय बे सोंथिनि फिननायजों जोबोर गोजोननायसै। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोननो हाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोननि जिउआव बाहायजाथाव मोनदों अब्ला नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव आरो कमेन्ट बक्सआव जै आइ बिमा लक्ष्मी लिरनो दाबाव। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।